केसखौथ' मैया लिरहोबायमोन ओं। ओमफ्राय दिनै गारिखौ नेनानै इनकुवेरि खालामगोन आंखौबो थानो होदो। आच्छा आच्छा गारिखौ दा ट्राफिकआव नेगोन गारिया फैगोन ना फैया मैया फैयासै माने इसोरो सालायासै गारिखौ। Hey guys, we dong khurfra tiyan dena Gaswibw. So dasaन्दि guys गासिबो मिथिखाबाय जानांगौ बि बयसनि जाथायखौ स' गोबां गोदोर जाथाय जालांबाय बि बयसनि सायाव स' खोनाना गाइस गोबां दुखु मोनदों आरोना मानोना बिखासे बर'नि जाखांफुनाय इउटुबार नङा होमबा स' गावनि फंबाय बायदिनो जायो बियो ओमफ्राय जाय बिथांनि जाथायखौ मिन्थिया बिथांनि चेनेलाव थांना नायबानो जाबाय दे आं बिथांनि चेनेलनि लिंक भिडिअनि लिंकखौ डिसक्रिपसनाव होना दोनदों स' थांना नायबानो जाबाय दहाय बावसो आङो बिथांजों कल रायलायदोंमोन स' मोननैसो बाथ्रा रायलायदों जोङो स' खोनासंनाय कल रेकर्डिंखौ हेल' ब्र' ओइ बहा दङ? गुवाहाटि। ओमफ्राय दाख्लैनि खुरनाया थ' एसे खबर लानायदों र'। इखौनो फायदो इनि थाखायनो फायना दोङो दा। सोर जोङो रुबिन सिं आं दोङो। रुबिन सिं ना? ओमफ्राय ट्राफिक पुलिस आदा सासे। आच्छा ओमफ्राय दा केस होबाय? केसखौथ' मैया लिरहोबायमोन ओं। ओमफ्राय दिनै गारिखौ नेनानै इनकुवेरि खालामगोन आंखौबो थानो होदो। आच्छा आच्छा गारिखौ दा ट्राफिकआव नेगोन गारिया फैगोन ना फैया मैया फैयासै माने इसोरो सालायासै गारिखौ। सिगिदिसो ओं। हमनो हागोन नोंसोरो ओमफ्राय आरो मिथिखाबाय ना मोखांफोरखौ। ओमफ्राय दा मा रखम जायो। दे खोनाबायना लोगोफोर कल रेकर्डिंखौ स' बारा गोबाव रायलायनाय जायासै दै ओमफ्राय दायो बिथांमोना गारिखौ नेगोन ओमफ्राय ट्राफिक पुलिसजों लोगोसे ओमफ्राय आइ हप सिखावा थाबैनो हमजाथों ओमफ्राय साजा मोनथों गोग्गोमैनो मानोना बिथाङा गोबां लस जादोंमोन नङा होमबा मानोना 19,000आबो मिथिनाय बायदिबा बिथांनिबो नङामोन बिथाङा सोरनिबा लोगोनिफ्राय लाथ'दोंमोन आरोना स' लोगोनिफ्राय लाथ'नाय फैसासोमोनबा आरो बे गोमाबावदोंबा स' एसां दुखु नांदों बिसो मिथिगोन नङा होमबा स' मा खालामनो गाइस बिदि जाखायो बिनिखाय सांग्रां थाबानो जाबाय बिदि गुवाहाटिफोराव पकेट मारथ' गोबां थाखायो ओमफ्राय दाथ' गारि नाम्बार आरो सिखावनि मोखांबो नुखाबाय स' 100% बिथांमोना हमजागोन बिथां नङा बिसोरो सिखावफोरा हमजागोन स' आं बिथांखौनो बुंलांलायबाय बिबसखौ बिथांनियावनो ओमफ्राय सिखाव हमजादोंब्ला ओमफ्राय फैसाखौबो मोनफिनदोंबा आङो फिन भिडिअ बिदिनो रिभिल खालामना होगोन आरोना खबरखौ स' आइ हप सिखाव थाबैनो हमजाथों ओमफ्राय बिबसनि सायावबो आंनिफ्राय एसे दुखु फोरमायनाय थाबाय मानोना आङो बिथांखौ जोबोर मोजां मोनो स' बेनोसै गाइस ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ गाइस हाबानि ब्लग फैगासिनो हाबानि ब्लग स' बहुत इन्टारेस्टिं जागोन आरोना स' एक्साइटेड माने स' नेनानै थाबानो जाबाय स' आंबो बहुत एक्साइटेड हाबाया माला मोनफैगोन जागासिनो ओमफ्राय गाइस बेखिनियानोसै दिनैनि भिडिअ ओमफ्राय नेक्स्ट बिदिनो बेलेग फैसाखौ मोनफिनदोंबा बिथाङा आङो भिडिअनि गेजेरजों रिभिल खालामनो हागोन आरोना स' बिगिनान गाइस एन्ड हेभ ए गुड दे ओमफ्राय सांग्रां थाबानो जाबाय ओमफ्राय बिदिनो बेगफोराव मानि बेग लानाङा आरोना पकेटाव लाबानो जाबाय ओमफ्राय बेगखौ बादोबा बासफोराव बादोबा सिगांथिं बाबानो जाबाय आरोना स' बेखौनो आङो बुंबाय स' दिनैनि थाखाय